हेल' एभरिवान, लोगोफोर, गुड मर्निं बयनिसिमबो। लोगोफोर, आं दिनै मोनसे ब्लग बानायबाय। लोगोफोर, ब्लगखौ नायना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामना हो। लोगोफोर, जास्ट आं इउटुबाव आगान होदो लोगोफोर, बेनि थाखाय आं गोसो गोरबोजों बुंदों, नोंसोरखौ साबस्क्राइब खालामनांगौ। लोगोफोर, आंहा दिनै ओरैबायदि मोनसे हालोद जादों लोगोफोर, BS6 गारि बायना लानानै। लोगोफोर, दा BS6 गारिया दा आपडेट होआबा गारियानो खारा लोगोफोर। ससे खारो, बेनिफ्राय ससे खारा। लोगोफोर, मा खालामनो, उपाय गैया। लोगोफोर, दा आङो मा होनो आपडेट खालामनो लांनायदो। लोगोफोर, आपडेट खालामनायावबा बेसे लायो बेखौ मिथिला। लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो। लोगोसे आंनि गारि बासन्तिखौ दिन्थिनोसै। लोगोफोर, नायदो नोंसोरो बासन्ति गारि स्कुटिखौ आंनिखौ। बेनिफ्राय आपडेट खालामनायाव बेसे लायो बेखौबो दिन्थिनोसै। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो। बेनो लोगोफोर, आंना बासन्ति गारिया, नाम्बार प्लेटआबो बेनो। बेयो लोगोफोर, 2.5 बोसोर नामा जाबाय बायनाया लोगोफोर। बेनिफ्राय 2.5 बोसोरनि उनाव दा लोगोफोर, गारियानो एसे प्रब्लेम जाबाय आरोना। BS6 गारि, मानो होनबा रिमटनिसो बायदों आं लोगोफोर, रिमटनिसोमोन नालाय, बेनिखायनो दा आपडेट होनो गोनां जादों। लोगोफोर, आपडेट होआबा खारा, माने ससे खारो, बेनिफ्राय ससे खारा, माने आपडेट होनो गोनां जादों लोगोफोर। बेनोमोन आरोना आंनिया बासन्ति गारिया एकदमबारे। दा बेखौ आपडेट होनो लाना थांसै लोगोफोर। आपडेट होआबा माने दा जायानो। दा आपडेट होनायावबा बेसे लायो, हाजार लायो ना 1500 लायो, बेखौ दिन्थिनोसै लोगोफोर आङो ना दे। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो। बेनो आंनिया न'आ लोगोफोर नै। बेनिफ्राय फारसेथि आंनिया नै अनजालियाबो माइरं जावगासिनो लोगोफोर, माइरं गैया नालाय। जोंनिया आरो सिम्पोल ब्लग नालाय लोगोफोर, बेनोसै आरोना ब्लगा एकदमबारे। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो। नै लोगोफोर, बासन्तिखौ बिदि दिरुंदो खानानै बोगासिनो नै बथेगाया जोंनिया एकदमबारे। दा ओरै बोना लांसै आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो ना मा होनो। बासन्तिखौ बोना लांसै ओरै दिरुं खानानै। ओरैबायदि खस्थ' जाबाय लोगोफोर, नै बासन्तिखौ बोना लांबाय दोङो। बिनिफ्राय आङो आदाखौ सालायनो होदो, बिनिफ्राय आं बासन्तिखौ नै दिरुंदो खादो आरोना लोगोफोर। एकदमबारे इमान खस्थ' जादों, माने नै बासन्ति आंनिया एकदम मा बुंनो आरो, उपाय गैया, दुखुथिया जिबन। लोगोफोर, एकदमबारे BS6नि गारि बायना लानानै आं बिराद पस्थायबाय, मानोना एकदमबारे दा आपडेट होआबा गारियानो खारला लोगोफोर। ससे खारो, बेनिफ्राय खारनानै थाङा एकदमबारे। आङो नै बासन्तिनि सायाव आं बेसेबा आराम जना थांबाय थाङो लोगोफोर, ओमफ्राय आदाया बोना लांबाय थादों आरो ना मोसौ गारि रखम। एकदमबारे मा बुंनो, इमान इन्जय लाबाय दं आं बासन्तिनि सायाव लोगोफोर एकदम। बिनिफ्राय लोगोफोर, नै दुब्लि फोथारा इमान साफा। बिदिनो बोनानै लांबाय दं आरोना लोगोफोर, एकदमबारे बिराद गारि भिर एकदम नै। गोग्गोमै थांलायसिगोनलै गारि फाहामनानै दिनै एकदमबारे। गारि फाहामनानै दासो न' मोनफैबाय आरोना लोगोफोर। न' मोनफैनानै दा ओंखाम संखाम जाबाय, जानानै दसे जिरायबाय लोगोफोर ना। थेवबाबो आं ब्लगखौ बानायबायना, दसे रेस्ट लानानै ब्लगखौ बानायबाय लोगोफोर। दिनै ब्लगा बेनोमोन लोगोफोर, गारि फाहामनानै 5000 न' गद थांखाबाय लोगोफोर, जाया लोङानो एकदमबारे मा बुंनो आरोना लोगोफोर एकदम। दे बिदिब्ला लोगोफोर, ब्लगा बेखिनिमोन दिनैनि ब्लगा। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। आरो लोगोसे फंसे बाथ्रा लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। मानो होनबा आं गोदान इउटुबार, बेनि थाखायनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट लोगोफोर, साबस्क्राइब खालामना हो अन्नानै प्लिज लोगोफोर।